आसला सिखारबाय किधर इनु आसला उन्दुबावनो नो ओइ क्या खा रही है Mushroom broccoli sandwich. It's yum. Cheese and mushroom broccoli sandwich. दिनै जेबो गैयालै जोंहा सैंडविचल' ओरैनो जुस लोंनानै थानोसै सानाव बिराद हेवी जाबायना दाउजों चलो बाय बोलो सबको गुड नाइट बोलो से गुड नाइट देले गुड नाइट एवरीवन टेक केयर Inseparable, we were closer than two. Of a kind. Good morning लोगोफोर दिनै जाहैबाय सानडे ओमफ्राय गासिबो सिखारजोब्बाय नानियाबो नै सिखारबाय से गुड मर्निं Good morning. वेलकम बैक टू द चैनल नहीं बोलोगे ओमफ्राय नम्बाजिया मा बानायगासिनो Chai and tapioca. Hey, थासुमब्ले मोनदों थासुमब्ले जानोसै दिनै साजों The bond was almost palpable. आसोला ब्रेकफास्ट जागासिनो ओमफ्राय जोंहा नै मोनजाबाय सा लोंगोन दिनै दे तेल लगा रही है इन्हें मम्मी को लगाएगा मम्मी इन्हें को लगाएगा सुपर नै साहा था लोंखांबाय ओमफ्राय नानिखौ एसे आसुर हानसै गोलाव जाथारबाय आसोला थावबो फुनखांबाय से हाय दिनै गोदै जानो लुगैदोंलै बाजाराव थांनानै एसे रसगुल्ला रसमलाई बेफोरबायदि लायनोसै दिनै दे एसे जेला लकडाउन स्टार्ट जादों ओइ दिननिफ्रायनो गोदै जानो मोनाखै जानो लुगैदों ओंखायनो ओमफ्राय थांनानै लायनानै फैनोसै दिनै यस अके चलो दे दिनै जाहैबाय फादार्स डे गावबागाव बिफाफोरखौ एसे थेंक इउ बुंदो लाजियाबालानो विथ दैट सेड गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं साहा लोंखांबाय आरामसे थासुमब्लि बोथोर गैया मा गैया मोनबोदोंमोन मैया थासुमब्लिजों साहाजों आरामसे लोंबाय ओमफ्राय सलार एक्लिप्सबो जाहैबाय मानसिफ्रा बुङो सलार एक्लिप्सआव निरामिस जानांगौ ओंखायनो दिनै निरामिस जानोसै ना मा बुङो दे होमबालाय दिनै भिडिअखौबो नायलांदो नोंथांमोनहा Solemn oaths with our blood. नायनि आसोलफ्रा मा खालामदों नै बावसो माथो What are you guys doing here? मैं दा खामानि होबायलै गेलेथोंसै दे पमग्रेनेटखौ बोरै हाखावनांगौ नोंथांमोनानो ट्रिक्स खोन्थानि आं ओरै नै गोजौनिखौ ओरै हाख'ग्रोदो बरियानो ओमफ्राय साइडआव लाइन नुबायना बेबायदि बेखौ गोजौखौ ओरै हाग्रोदो There was sign, but नै बिदैसो गलायलायनाय सारिय'फाले नै बेबायदि हानानै ओरै होखावबानो आरामसे गासिबो नै थख' गजोबखायो बिराद इजि ट्रिकखा बेयो मोजां ना बेखौ आखाइजों बरनदो आरामसे लासैनो नै नानीजों आंजों दुगैखांबाय फ्रेश एकदम है ना वेरी गुड चलो ओमफ्रायथ' नम्बाजिया मा बानायदों नायनि भाई क्या बन रहा है बैंगन का भरता बैंगन जलाया टमाटर जलाया मिर्ची जलाई है फान्थाव बाथोन ओमफ्राय रोटी ओमफ्राय क्या है चावल है छाछ है और छाछ और क्यूकम्बर नानी ने फेवरेट थाइबें को गम होखायो आसला फंटाव बाटन बना रही हो कैसा बनता है देखते हो टमाटर भी जलाया है रेसिपी अलग है बट टेस्ट करके आपको बताएंगे कैसा है मैया थाइजौबो मोनबोदों नोंथांमोनाथ' थाइजौआ गोग्गोम मोनखायो दां हजों दाथ' सिजन
दैलाङाव थाइजौ मा गामिनि मोनजाबायोबा बा खम गोदैलै जोंनाबो बाव मोनदों एसे बिनिनो लकेल जानोसै दिनै ओंखामजों Coca-Cola from Luka Chupi by Tony Kakkar, Neha Kakkar, Young Desi from Hangama Music. Youth goes where it always goes, and we were both led by life to roam. Two paths led in parallel before winding up into the unknown. Yes, नानिया जोंना मोनजागोरबाय ये क्या पापा This is dal. This is बैंगन का भरता. This is आम. This is roti. You like it? This? This is बैंगन का भरता. फंथाव. I don't like this. Take it. Let's see. ठीक है चाहगर जिन ले दे What is this? Water. I'll bring some. नहीं असला फान्थावखौ जाया सानदोंमोन आरो खालायजोब्बाय गासिबो मोनजाबायलै नै रायजोफोर जाहा जेबो गैथ्रा ओरैनो फान्थाव बाथोन रटि थाइजौ एसे दं थाइबें छाछ दहाय फुङाव एसे हेभि जानायखाय ओंखाम उखैयासै लाइट जाथारबाय दिनै मैं खा रही हूँ बंटा रोटी थाइबें थाइजौ जाहा कन्टिन्यू दे गाइस दा मोनसे I don't know. जाखांबायलै खुनुरुखुम ओमफ्राय नोमबाजैया नै जाखांग्रोमोना मा बानायगासिनो बाटार बानायदों बाटार यो चम्मच से मलाई को लेके अंदर पानी डाल के बस 5 मिनट से ऐसे फेंटते रहो नोनी बटर In my direction, your winds will blow. नै नोंथांमोनानो मोनसे जिनिस देखायनि आं दिनै फुंनिफ्रायनो गोदै जानो होननानै लुबैनानै अर्डार खालामदोंमोन आं ओमफ्राय अर्डार खालामनाया मा जाखो देखायनो र' नुबाय मा जाखो गैया जानो लुगैबाबो एखनबा बेबायदि जानानै फैयो फादार्स डेआव एसे गोदै जानो लुगैदोंमोन दिनै गैया नै बेखौबो मोनजायासै We'll see if we are reunited. You and नै एसे थन्थखांबायलै एसे रेस्ट लाखांबाय ओमफ्रायथ' गाबोननिफ्राय अफिस जानोसैलाय दिनै एसे रेस्ट लानोसै बांद्राय गोलाव खालामला बे भिडिअखौ एखनबा जायो नङानलाय नोंथाङा आलो गोजोनै ओरैनो रेस्ट खालामनो लुगैयो अखानायै अफिस जाफिनो नालाय ओंखायनो दा दिनैथ' बिराद इभेन्ट्स जानानै थांबाय फार्स्टआव जाहैबाय फादार्स डे सेकेन्डआ जाहैबाय इन्टारनेसनेल योगा डे थार्डआ जाहैबाय सलार एक्लिप्स प्लास फोर्थ मोनसे प्रेडिक्सन फैदोंमोन कि जुन 21आव बे दुनिया जोबगोन बेफोरबायदि प्रेडिक्सन फैबाय थायो ओंखायनो जेसेबांखि जिनिस जों फरायो नङाबा नुयो बेफोर एखनबा मिसा खोथाबो जायो ओंखायनो गासैखौबो ट्रास्ट खालामनो नाङा दे होमबालाय दिनैनि भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye